তিনি র কামাকু হাতি বাজার তিনি তিপ্রামো থানেঙ্গি নাই কোনো সারি সানজা গাহা অকরা জাগ্রাতে আলমা হারি সাক সালাই তে বসুকুফা ফাইমান জানাই মজা না কইলা তারে তিনি বুবাকানি থানিবো তিনি সামিল মাগমানি কারণ যে হাতে দফা গলে ওই দমানি বাগৈ উনি দফা অরাই বরাই ওই দমানি বাগৈ जों हा दमानि आगलायबै তিনি बुबाकानि थानिबो खर बंलायखा তে কাই মজিন बुबाका जोंनो कथमा गाहाम रमानि बांगै तिफ्रासा उनि दफानि बागै जों जत एक मनि बागै हार्ड वार्किं खायबनि बागै जों सबानो जे थैयासा जराय कुसुकुफा ते अका साग्रानि बागै जत बाक थाके जों खा बाक जागा उनि दफा हार्ड वार्किं खायबनि बागै ते बुबाकानो फलो खायबनि बागै जों दिनै जत नुबु बागान थानिबो खर बंगै जों सामिल मायथायखा तिप्रामो थाबाय लुवा जिजाखा कायसा जॉइनिंग प्रोग्राम वो जॉइनिंग प्रोग्राम फाइ मानजा फाइखा चिनि टिटिएडिसि हाफांनि ऑनरेबल ईएम बरम गनांजोक दलिरियां मैडम न बेलाय बेलायगिना हामबाय ते फाइ मानजा फाइखा चिनि लीडर्स रक तिनि निउ पान्दागो बा जॉइनिंग प्रोग्राम फाइगै जबाय बाक्सा बुबाग्रानि तैदुन मुनो तेउ आम चाइनि चिनि तिप्रामो थानि तैदुन मुनो चाजाक माबाय चिगारो फाइसो फाइखा प्राय 23 फैमिली ने 66 वोटर बरम खान किसा सागलाई रुनायरो चिनि बरम गुनां किशोर कुमार जमातिया बरम गुनां सुनील साइकेल जमातिया बरम निनु खुंगो खरब बुरै आं बरम निजे बुटानि नाम्बार आं सालिया चिनि बरम गुनां ईश्वर चंद्र जमातिया चंद्रकांत जमातिया बरम गुनां राजब्रत जमातिया मंगला देवी जमातिया जुद्ध कुमार जमातिया शास्त्रीरानी जमातिया संजू जमातिया बृंदा कलय कृष्ण जुगल जमातिया पद्मलोचन जमातिया देवमूलक जमातिया स्वयं किशोर जमातिया दूरनमणि जमातिया शिवहरी जमातिया रतन कुमार जमातिया अजय कुमार जमातिया चंद्र साधन जमातिया ते बजंतीमाला जमातिया रेहेना जमातिया कुशला देवी जमातिया राजब्रत और साइनिबो मो केवबा बोयनिबो मो सुइजाखा हाइबानो बोय फाइसो फाइगा 23 फैमिली गो प्राय 66 वोटर चिनि तिप्रामो थानो चाजागै बुबाग्रानो हामजागै सब एबासो सानि थाइफैका बरहसों थाबाय खोय आं सबै गाथा बै बरहसों निजेनि न बर हायगो जों लाम सबै जानाय बर बुचिनि तिप्रासानि अधिकार चिनि मान थाइसक थाइगो चिनि अधिकारनि लड़ाइगो बा आंदोलन बरब समय बाखो सामिलनाय बसकांनि 27 तारिखआव बरब कायसा चबा कटर मांगानि थांगै दङो चिनि आगरतलागा आस्ताबलो प्राय 1 लाख बरब ओ जागा जों सामिलनाय चिनि मान थाइ सप्ताय बोलदो जोंरो वक टक न खोक निबागै जोंरो आंदोलन खाया चिनि हा निबागै चिनि तिप्रासानि अस्तित्वनि लड़ाइनि बागै जों 27 तारिखआव जों गेदारिं खायगैनि थां दङो हायनि बागै चिनि बुसौ बथाय बुसाबो थैरावनि बरनि जे भविष्य नमासाव जों ओ आंदोलन जों थाङै दं हायनि बागै जत जों पाल बाक्साखौ ओ दिन 1 लाख या 1.5 लाख कारिगै जों आगरला हा खैरावै फुनुगानि बागै बुबाग्रा जोंनाव दागै रहमानि बागै जों दिनाव पान्दा खायफैगो बै जारा फुजिनो फुरबाय थिनि फाइसा बेनि फायनाय अग्रा साग्रा सराय खुराय दङो विभिन्न पार्टीनि फायनाय बीजेपीनि दङो सीपीएमनि पार्टीनि फायनाय दाखौते मुगुक जोनोसो नवनि बर भाइ जों लाम सगिनाका ते बरनो बेलाय बेलायखौनो हामबाय खुलुमखा जतन